आंजों गासिबो फेक्टर आङो सोरबा दोलोखौ नेग्लेक्ट खालामा गासिबो जिहेतु नमिनेसन होबाय बिसोरबो साफा साफा बिजन लानानै फैदों आरो ओंखायनो गासिखौबो फेक्टर हिसाबै आङो आवगायो नमिनेसनखौ आङो रायजो राजाखौ लानानै गथायबाय बिभिन्न जाथि जनगोष्ठीखौ लानानै गथायबाय आरो बे नमिनेसन गथायनाय समावनो जोंहा बावखुंग्रियाव जेसेबां भट नांगौ बेनिफ्राय बांसिन मानसि फैखाबाय जोंहा खुनु समस्या गैला ओंखायनो आं धन्यबाद होगोन बावखुंग्रिनि बासिनि बिभिन्न जाथि जनगोष्ठीनि मानसिखौ आङो धन्यबाद होगोन जिहेतु बिथांमोना आंखौ एथ' हेफाजाब होबाय थादों 20 बोसोर हेफाजाब होबाय दिनै आरो 25 बोसोरनि थाखाय बिथांमोना हेफाजाब होनायनि थाखाय आं बिथांमोनखौ बयखौबो धन्यबाद होबाय बियो फेरेंगा नाम नालाय बिरनानै फैगोन जों बाहा लाहोआ बिरनानै थांफिनगोन बियो आरो बियो गावखौनो बिसास खालामनो हाया गाव जे बाहाय भटार नङा भटार नङै मानसिखौ जोंनि जायगायाव रावबो बिसास खालामा आवगायाव आङो बर' भटखौ एसे खम मोनदोंमोन एबार गोबां जौखोन्दोनि बारा मोनगोन गासिबो हारि जाथिनि मानसिफोरनि भटखौ आं बांसिन मोनगोन आंजों गासिबो फेक्टर आङो सोरबा दोलोखौ नेग्लेक्ट खालामा गासिबो जिहेतु नमिनेसन होबाय बिसोरबो साफा साफा बिजन लानानै फैदों आरो ओंखायनो गासिखौबो फेक्टर हिसाबै आङो आवगायो जथेस्थ' दिनै केटिसि फिल्डआ बुंजोबदों क'क्राझार टाउनखौ आङो बुंहरजोबदों बे मानसिफ्रा आंनो भट होजोबगोन खुनु सिन्था खालामनांगौ दरखार गैया दासान्दि रन्जित बसुमतारी बिथाङा माइन'रिटिनि माखासे भटारखौ बोनो थाखाय गोबां जुजिगासिनो बे बेलायाव मोना खारन माइन'रिटिनि भटखौ मानो मोना बे माइन'रिटिफोरनो हा होननानै थाखा जादों 5,000, 10,000, 20,000, 30,000 थाखा जादों दिनै माइन'रिटिनि बिथांमोना बेनो भट रावबो होआ नोंथाङा देरहागोन होनना सानो बेथ' 6 मासनि आवगाय देरहाखानायसो रिजाल्टआवसो होनो गोनांसै 6 मासनि आवगाय आं देरहाखानायसो रिजाल्टआव होनो गोनां